लासै लासै थाबाय दे आबौ दे दे हाथारसिगोन थाबायनो दे आबै आबै मामाखौ नांगौ मामायालाय आबै दालाय आं फिसौनो मा होननानै खोन्थानो फिसौआ बिमा नागिरदों दालाय आं बिनि बिमाखौ गैया होननानै बुंनो ना दं होननानै बुंनो आबै आबै बाबा बाबा नांगौ औ आबौ सना बाबाया नोंनो लंपेन्ट गस्ला लायनो थांदों दै फैगोन आबौ फैगोन नोंनि बाबाया फैगोन मामायालाय आबै गथ' फिसाया माथो बिमाखौनो गले गले सोंथाबगासिनो बावगारनाय नङा बियो बिमाखौ दालाय आं मा बुंनांगौ जाखो दङ बुंनो ना गैया बुंनो गैया होनब्लाबो बहा थांखो मानो गैया जाखो होननानै सोंगोन दङ होनब्लाबो बहा मानो दाबो फैयाखै होनना सोंलायगोन बबे मोनसे एन्सारखौ होनांगौ जाखो आङो बिमा आदाम जारिया एसेबां अनथावथाव गथ' मोननानैबो मानो बिदि फाल्तु जाखो बेलाय मामा ओइ मामा आबैयाना नायना हनै खालि आगैजोंल' थाबाय थासै आगै फैनायनिफ्राय आबैया आंखौ बारा अनला ना मामा नंगौना नङा नङा इसा बेबायदि बुङा दे बेबायदि बुंनो हामा नोंबोथ' सिगां उन्दैमोन ना राजा फिसा बायदि नों जेब्ला राजा फिसा बायदि उन्दैमोन बै समाव आबैयाबो नोंखौ आखायाव हमै हमै थाबायहोदोंमोनथ' नों गोसोआव गैया मामा आबैया नोंखौबो अनो आरो राजा फिसाखौबो अनो दे थौदो मामा बेबायदि मेगन सानो नाङा थौदो थौ थांनोसै आयै आयै औ बहा थांनो नागिरदों नोंसोरो आयै आं एसे गामिथिं ओंखारलांनि र' ओंखाम ओंख्रिनिफ्राय लानानै न' सिबनाय अमा आदार होनाय गहालि सिबनाय गासिबो खामानि जोबजोब्बाय आयै आं दसे बाहेरायाव ओंखारलांनि दे थां बहा थांनो थां नाथाय बिहामजो एसे थाबनो न'आव फैफिननो मिथिबानो जाबाय जागोन आयै आं मोनसे खामानियावसो ओंखारलांनो नागिरदों खामानिया जोबब्लानो आं थाबनो फैगोन दे थांना फै आं मानो बुंदों नों गाज्रि दामोन बिहामजो मानो होनोब्ला दानि जुगाव मानसिफोरजों जमा थानानै जेबो खोथाखौनो रायलायजाया माबा मोनसे बुंफ्लांगोन बेनो दाय जागोन आरो दानि जुगनि मानसिफोरा नोंजों गोदै गोदै रायलायगोन रायलायनायजों लोगोसेनो नोंनि खोथाबो खावगोन बेबायदि धरननि मानसि गोजासो दानि जुगनि मानसिफोरा बेनिखायनो बिहामजो रावजोंबो बारा न'खरनि खोथाफोरखौ दारायलाय दे जागोन दे आयै आं बेफोर बाथ्राखौ मोजाङैनो मिथिगौ सोरबायदि मानसिजों माबायदि रायलायनांगौ आरो सोरबायदि मानसिनो मा खोथा खोन्थायोब्ला दाय जागोन मा खोथाखौ सिखोमानांगौ बबे खोथाखौ रायलायनांगौ आं बेफोरखौ मोजाङैनो मिथिगौ आयै दे आयै आं थांनोसै र' आबै नों आगै मोननायनिफ्राय आंखौ अनलाथ' नायबाय था नोङो आबै ओइ आबै फिसा ओरै नाहरलाय सना खनसे मा बुंलांखो नोङो दाउस्रि बायदि खेब खेब खेबनो आबै नाहरलाय नायहरखायाबो आं मा जागोन बिसोर गथ'फोरजों मा जाबावगोन दानिफ्रायनो मेगन सानो गोरों जाबाय मानो साया जानो साखागोन बिमाफ्रानो हनै गावजों गावनो मेगन सालायो बिमाफ्रानो बेबायदिब्ला फिसाफ्राथ' सनखागोन दा मानो सना जानो आबै हनै आंनि बाबा फैबाय आरो आंनि मामाबो फैबाय नै माथो बे अलंबारालाय हिन्जावखौ बबेनिफ्राय खननानै लाना फैफिननायखो बेलाय बाबा आं फैबाय बाबा आं नोंखौनो नेनानै दङमोन बाबा आंखौ बामफैदो आं नोंजों बाम जानो लुबैदों आयै आं मिथिगौ नों आंखौ रागा जोंदों दुखु मोनदों आरो नोंनि गोसोआव मा साननानै दङ बेखौ नोंसो मिथिसिगौ आयै दिनै बे खनसेखौ हायोब्ला नों आंखौ निमाहा होबावदो निमाहाखौथ' आं नोंनो 100 बारानो होबाय माथो आरो बेसे होबावनो जोमै नों दाखालि मिटिंआव जिबायदि खोथाफोर बानायनानै बुंबाय बेफोरखौ गोसोखाङोब्लाथ' आं नोंखौ मेगन थाइसेनिबो नायफिननो बायो अलंबार औ नाथाय माथो खालामनो आंनि बे अनथावथाव फिसानि थाखायनो आं दिनै नोंखौ लाबोफिननो गोनां जाबाय नङाब्लाथ' नोंखौ आंबो
बे फिसौनि मोखांखौ नायनानैसो आं दिनै नोंखौ निमाहा होनो गोनां जाबावबाय। नङाब्लाथ' ओहो गैलामोन। आयै नों दिनै खनसे आंखौ निमाहा होबावथारदो। मानसि जादा आयै गोबां गोरोन्थि मावो। मानसिया माब्लाबा बेबायदि गोरोन्थि मावो जे माब्लाबाबो निमाहा होथाव जायै। अब्लाबो माथो खालामनो आयै, मानसिनि जिउआव बयनिख्रुइ निमाहा होनाय आरो अननायानो देरसिनब्ला। आयै नोंबो आंखौ निमाहा होबावदो। आं सानो आरो आं माब्लाबा गावखौनो सानखांबायबो थायो, आं मानो बिदि, आं मानो गले गले गोरोन्थि खामानि मावफ्लाङो। नाथाय माथो खालामनो आयै, आं जानो होननानैबो जाया। माब्लाबा गोसोफ्रा ओरैबायदि बिग्रायो, माब्लाबा गोसोफ्रा ओरैबायदि सानो जे सानथावैफोरखौ सानो, खालामथावैफोरखौ खालामफ्लाङो। समजों लोगोसे मानसिया गोरोन्थि जाफ्लाङो आयै, बयबो जानो होननानै जाया, जाफ्लाङोसो बोरैब्ला। आयै निमाहा होदो। दे निमाहा होबाय। नों दायो जेरैबायदि बुजिनानै बाथ्रा बुंदों, जेब्लायबो बेबायदिनो मोजां मोजां साननानै गावनि गोसोखौनो बुजायनानै लाबाय थालाय। अब्लालाय माथो जेंना फैनांगौ जाखो? मामा नाय बिहामजो नाय, नोंनि फिसानि खुगायाव बेसेबां गोदै मिलौदो मामा होननानै नोंखौ लिंबाय। नों बे गथ'नि गाबज्रिनायखौ खोनानानै नोंनि बिखाया गावखाङाखै? बाबा नों आंखौ मामा होनबाय, नों आंखौ दिनै मामा होननानै गाबज्रिबाय। आयै फिसा, बे मामा होननाय सोदोबखौ खोनासंनोनो बेसेबां दिननिफ्राय आङो नेनानै दङमोन। नाथाय आं मा गोरोन्थि मावफ्लाङा? बाबा नों बायदि फिसाखौ आं अयनाय खालामबाय। बाबा फै, बाबा फै, आंनि बिखायाव फै। जोमै फिसाया लादो आरो थौदो सिङाव। फै बाबा फै। गोमथा, नों बहा थांनो नागिरदोंथां? आरो नोङो सामब्रामैनो न'आव फैफिन दै। जोङो दाबसे जायगायाव थांनांगौ दिनै। दे आंलाय खामानि जोबबानो लोगो लोगो फैफिनखायो दा न'आव। फैगोन दे, थाबनो फैगोन। ए बिजामादैयाबो फैदों। फिसाजोआथ' बारा आंखौ नायसननाय नङा बायदि मोनखादों आं। बिजामादैखौनो गोदै खालामनांसिगोन। र' एसे गाबफ्लानि आं। दुखुथिया जिउ आंहा, दुखुथिया जिउ। रावजोंबो नायजाला, रावजोंबो दै गरदसे होजाला, रावजोंबो ओंखाम बोथिसे खुरनानै होजाला। मा जाबावगोन? बेफोरबायदि नाथ्रोद नाथ्रोद दै ओंखाम गारनानै होजानोसो एसेबां फिसा खांबाय आङो। आया ओइ दाउखा, हनै हनै आयै आयै, आंनि बिखुनजोआ हनै माब्लाबानो फैनानै दंफैयो। आयालाय माला फैखो, माला बेयाव जिरायनानै थाफैखो? मा खालामनो फैदों बेलाय दिनैलाय? आइ नों बेयाव मानो जिरायनानै दङ? माब्ला फैया? फैदों गोजौआव थांबानो जायोना जोंखौ लोगो हमै। बिहामजोजों माबा मोनसे जानानैसो फैखादोंलै बियो, थारलायनो मिथिखादों आङो। बिहामजो होखारजालायाखै बे, बिनिखायनो फिसाजोनि न'आव फैदों। लाजिनायसो मोनबायहाय आं बे आइनि आखलखौ लासिंसिंनो। बेबायदि आखल दिन्थिफैलायनो फैलायबाय बियो दिनै बिजामादैनि न'आव। जाबायसो, दहायनिफ्रायनो फैनानै बेयाव जिरायनानै दङ आङो। नाथाय आं साहस मोनाखै गोजौआव थांनो। मा होननानै थांनो आंलाय? जाबायसो, आं बायदि दुखुथिया बिमा सोर दंबावो बे संसाराव? मा जादों आयै? आब' गुमैमोना मा खालामदों नोंखौ? बुंलाय आयै, मा खालामदों? मा जादों? मानो गाबदों नों? गोमथा, नों बहा थांनो नागिरदों? थां, नों ओंखारलां, आं दङ न'हाय। दाउखा, आइया हनै आलाय सिलाय गाबफैदों जानांगौ, ओंखाम मोनजायाखै। आं बिखुनजोखौ गारनानै बोरै थांनांगौ जाखो? गोमथा, नों जेबो जिंगासिनो नाङा। आइनि आखलखौ आं मोजाङैनो मिथिगौ। मा जालायखो? मा जादों न'आवलाय? फिसा हिन्जाव, मा बुंबावनो आङो? नों थानायावसो नोंनि नोमबाजैया आंखौ अनोमोन, अनफ्लायोमोन, ओंखाम होयोमोन, दै होयोमोन। नों फैनायनिफ्रायनो नोंनि नोमबाजैया आंनो दै गरदसेबो होला, ओंखाम बोथिसेबो होला, नासय जासै। बेबायदि खालामबाय बिसोरो बिखुनजो सासेखौनो? आयै बिसोर खुसिया मा जाखो? आं दङना, बिजामादै दङ, नों जेबो सिन्था खालामनो नाङा आयै। गोमथा, सेैथा नोङो, नों बहा थांनो नागिरदों थां। आं मिथिगौ आंनि बिमानि आखला माबायदि।
आयै सानैसो बेबायदि एक्टिं दिन्थिनानै बिजामादैखौ बरायना लानो दासा नोङो। नोंनि बेफोरबायदि आखला जोंफोरबायदि फिसाजोखौ लाजि फोनांनोसो आयै। लाजियो आङो लासिसिम बेबायदि गिदा दिन्थि। आरो आं मिथिगौ आंनि बाजैया माब्लाबाबो बिदि खालामा नोंखौ जोबोद अनो। नाथाय नोंसोर आरो नोंनि आखलखौ मिथिखायो नोहाय मोजांनो। दाउखा मानसिया मोनजादों ना मोनलोङै बेफोरखौ सोंनो नालागै मा उल्थां फाल्थां बुंबाय थानाय जादों नों बिमाखौ? दे बुंलाय आयै बाजैया नोंखौ मानो बिदि खालामदों आरो नों बेयाव मानो फैदों? औ आं बिहामजोनाव फिसौ बिदोंमोन। बे फिसौ बिनायखौनो आंखौ दोखो दोखो रायबाय आरो बुंदों थां नोंनि नोंसाजोनाव फिसा बिहैथां आं होनो हाया होननानै बुंदों। नै दाउखा फिसाजो आंनि आइ, आं जोबोद फिसौ बामनो लुबैबाय। मालाय सोरांस्रिहाबो मोनबाय जोमैहाबो मोनबाय। आंबो फिसौ फिथाइ लुबैबाय। आंनो बिहामजोआ होआनो, नोंनो होदो आंनो फिसौ सासे। आयै बेफोरबायदि खोथाखौ नों बेयाव दावराव खालामनो फैनो नाङा। जोंनि नखरानो बेसेबां मा हांगोमा जानानै दङ। आं आंनि नखरखौनो दाबोसिम सामलायनो हायाखै आरो नों बेवहाय गोदान आंखौ टेनसन होफैबाय थानो नाङा। थां बेनिफ्राय थां। जेब्ला सम जागोन गासैखौबो मोनगोन। थाङै ओंखारलांदो। दाउखा हामगौ बेबायदि बिमाखौ खालामनो। आं जेबो खालामाखै। आयै नों फिसौसो बिनो फैदों दा, जेबोथ' जायाखै। फिसौआ सानसे जागोन। थांदो थां नों ओंखारलांदो। गोमथा नोंनि खामानिया नों थांदो। थांदो आंबो थांनोसै रुमाव। आंहा गोबां खामानि दं। माथो फिसाजोआबो आंनि खोथाखौ फंसेबो गोसो होनानै खोनाखौनो सङासै माथो। बुजिबाय मोनथिबाय। फिसाफोरखौ बिमाफोरा उन्दै समाव दाउखा लांसि सिला खेबसि मोस्रोम अरसि बेसां जोथोन लानानै खाङो फेदेरो। फिसाफोरा बेबायदिसो आखल दिन्थियो। हौवा फिसायाबो हिनजाव मोनबा बिमाखौ नाङा जायो। हिनजाव फिसायाबो हौवा मोनब्ला माथो बिमाखौ नाङा जायो। बिदिसो संसारा। मोनथिबाय आङो बेबायदिसो। बिनिखायनो दानि जुगाव गथ'फोरखौ आलो खांनानै जेबो लाब गैया। उन्दै समावनो साला बेबायदि होननानै मिथियोमोनब्ला आं संख्रि दोबै बुथारजोबगौमोन बिसोरखौ। फेथें नोंनि नोम्मायाव नोंनि न' बिगोमाया माथो जोंखौ थगाय बिदिनो दोननो सानबाय। गाबोन लुगोन समफोर लुनोसै। जगा जाजोबाखै। हाफोरखौ सुनांगौ। दंफांफोरखौ दानस्रांनांगौ। बिदिनो बुङै माथो बेसेबांबा सान हर बारलांबाय। दाबो खबरानो गैया माथो। थगायनासो दोनजासिगोन नोङो जाम्बा। जेबो बुंना नोङो बिदिनो सिरि थानोसै। जारौ धर्ज हम आरो साननैसो सिरि थाबावनि। रायखाङा बिनि उनाव बुंगोन। मा खालामा गोख्रैनो खालामदो दे। आं बाबाय। माथो जोमैया न'आव फैफिनबायनो। जोमैखौ न'आव सोबायनो। आं जोमै थायोब्ला आं बै न'खराव थानो हानाय नङा फेथें। मिथिखागौ दा नोङो जोमैया आंखौ माबायदि बाहायो? मिथिखागौ दा नों बेबायदि आंखौ बाहायहोजाबाय थानो ना नों आंखौ जोमैनि आखाइनिफ्राय उदां खालामनो? जोमैया फैफिनमारबाय आरो सोर बुङा नोंनो? सोर बुंलायनांगौ जाखो? फैबाय जेब्ला नुबाय आरो न'नि मानसिखौलाय। जुदिउ हे जोमै गैयामोन आं थागौमोन। दायो जोमै फैबाय आं थानो हाला फेथें। माबा मोनसे खालामदो नोङो। बहा थांखो बे बुरैया? आयु मा जाखोथाय बे मानसिया न'आवनो फैनो रोंला दाना। सानफा गोमाग्रासो जाबाय। जेसेबांनो बुरै जालांदों एसेबां गाज्रिसो जानो हमदों नामासै बे बुरैयालाय। आंखौसो गोदो बुङोमोन न'आव थाब थुब फैनो रोंला होननानै। दाना गावहासो ओंखारलांबा न'खौनो मिथिला बे बुरैया बहा थांखो। बिसोर नुबाय बायदों आं सोंनि आं। ओइ जारौ जोंहानि बिखुनजोखौ नुदों नामाहाय बिथिं फैबाय बायनाय? गैयाथ' नुवाखै। जों रावखौबो नुवाखैथ'। दे नुवाखैब्लालाय नागिरलांदों आं बेखौनो। मा जाखोथाय बुरैयानो न' होननानैनो मिथिला। सान हर बाहेरायाव थाग्रा जाबाय। सानावबाथ' जेबो नङामोन बेलासिबायना हनै। बेबायदि हिनजाव मानसिया हराव गोमाना थाबालाय सोर गामिनि मानसिया मोजां होनगोन दे। बिहामजोखौ बुजायनो नालाय बिहामजोसो बिखुनजोखौ नागिरथिंबाय थानांगौ जाबायहाय आंहा। माथो खालामबावनो। दे नोंस्रा रायलायबाय था नागिरलांनि र' आं। बिसाबो मा बिखुनजानो गोमाबाय थानाय जायोब्रा। बे बुरैयालाय एसे थंमालि ना माथो? हिनजाव मानसिफोरनि खाफालानो बिदिहाय आयु।
हिनजाव मानसिफोरनि खाफालानो बिदि हाबा जाबाय होनबाथाय गासैहाबो खाफाल हमनो गोनां जायो हिनजाव माहारिया मानोथाय हौवा मोजां मोनबा बिखुनजो गाज्रि बिखुनजो मोजांबा बिहाव गाज्रि बिहावबो बिखुनजोबो मोजांबा माब्लाबा बिबोनांफोरा गाज्रि मानो बेबायदिथाय न'आव खामानि दङ बेखौ मिथिनानैबो बोरै बेयाव थाफैबाय थानो हाखो बिसोरो ओइ पेटें जारौ नोंसोरो खामानि मावनो नालागै बेयाव मा खालामफैबाय थादों आरो बे जारुआथ' नों मिथिखायाखै आंखौ न'आव फैबाय होननानै नोंनो माथो दहाय आं न'आव हाबखानायखौ नुदों अब्ला नोङो माबोरै बेयाव फैनानै थाफैबावखो आं नोंखौ गोदो मा बुङामोन आंनि फिसा लानांगौ होननानै आरो सिफोर सुनांगौ आंनि खामानि मावना होनांगौ होननानै नोंखौ बुंखादोंमोन ना बेयावसो नों आद्दा मारिना थाफैबावदों आरो ना थ' जल्दि न'आव थ' आरो पेटें नोंबो हाबा खालामनानै हिनजावखौ खामानि मावनोनो गोसोखांला माथो दाना खामानिफ्रानो ओरैनो थालांजोबसै माथो नों नोंनि हिनजावखौ खामानि मावनोसो बे न'आव लाबोदों लानानै बेरायथिंनो थाखाय नङा जल्दि फैयोबा फैदो सानैबो नङाबा दिगदारसो दङ नुबायना पेटें नुबाय न'आव हाबफैदोंल'सो मानसिया हाबफैनाय लोगो लोगोनो खामानि थिननो जाजेनबायानो आरो दंबावोसो अब्ला आं बेबायदियाव माबोरै थानो पेटें नों मा खालामो गोख्रै जल्दि खालामदो आं मिथिला